उदालगुरि समस्तिनि सिङाव थानाय सान्तिपुर प्राइमारि बिपिएफनि दिनै गोदान मोनसे मावफुं आफाद दानाय जादों आरो बे मावफुं आफादाव आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेल' नङा जिल्लानि गुबुन गुबुन प्राइमारि कमिटिफ्राव जोङो दायो माने दोलोखौ हान्जाखौ गोख्रों खालामफिननो थाखाय बेबायदि हाबाफारि लागासिनो दङ। आङो सानो सान्तिपुर प्राइमारिया फैबाय थानाय समाव जोबोद गोख्रों भाबै बिथांमोना दोलोनि जि खामानि बेखौ मावफुंनो हागोन आरो बेजों लोगोसे पेरेन्ट बडिनि अनगायैबो बेवहाय इयुथ सेल लोगोसे उइमेन सेल बिएसइउ गुबुन गुबुन दालाइसा आफादफोरखौबो दाफुंनाय जादों आरो बिथांमोना दिनै फुल फ्लेजेड मोनसे जि बडि बेखौ दाफुंनायनि उनाव आङो सानो दोलोनि थाखाय मोनसे गोख्रों जागोन आरो बिथांमोना खामानि मावनायाव जोबोर मोनसे सुबिदा जागोन होननानै आं सानो। दिनै नोंथांमोननि बे बिपिएफ हान्जाखौ गोबां सुबुंफोरा बुंदों माने दासिमहालागै बिसोर हार मानियाखै आरो दासिमहालागै लोब लोब इउनिटियाव दं होनना बुंदों। स' नोंथांमोननि बे फैबाय थानाय समनि जि इलेक्सन फैबाय थादों नोंथांमोननि बे माबायदि थामथिम जाबाय थादों? रायजो राजानि बुंनायखौ जोंबो मिथिदों आरो गोबां जायगायाव रायजोफोरजों सावरायदों बेरायदों आरो जोङो बेखौनो मोनदांदों जे रायजोफ्रा आरोबाव फिन खेबसेबाव बिपिएफनि जि सासन बेखौ बिटिसि ओनसोलनि रायजोफ्रा लुबैदों। बेयाव बर'नि अनगायै गुबुन गुबुन हारिनि जिखिनि सुबुंफोर दङ गासैबो सुबुङानो बिपिएफ हान्जाया आरोबाव फिन खेबसेबाव जाहाथे सासनाव फैफिननो हायो बेखौ बयबो लुबैदों आरो नोंथांमोना मिथिगौ परिबर्तननि जि स्ल'गान बे स्ल'गाननि गेजेरजों दिनै जेबो डेभेलपमेन्ट जायाखै। बिथांमोना जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन थांनाय इलेक्सन समाव आरो बेखौ साननानै रायजोफोरा माने जिबायदि आसा खालामदोंमोन आरो बेबायदि जेबो फिथाइ मोननो हायाखै। नोंथांमोना नाय लामा दालां आरो बिथांमोना इउनिभारसिटि बानायगोन रेलनि दाबा बानायगोन होन्दोंमोन कारखाना बिनि इन्डास्ट्रि लाबोगोन होननानै बुंदोंमोन। बेयाव स्पर्ट्स इउनिभारसिटिनि बाथ्रा बिथांमोना बुंदोंमोन। साख्रि होनाय माने आनएमप्लयमेन्ट इयुथ जेनेरेशननि बाथ्रा बिथांमोना बुंदोंमोन। दिनैथ' माखौथो मावफुंखो? फैबाय थांनाय 2023 27 तारिख जानुवारियाव 3 बोसोर जानो थांगासिनो दङ। बे 3 बोसोर गोलाव समाव बिथांमोना जेखौबो मावफुंनो हानाय जों नुवाखै आरो रायजो राजाफोरा माने लुबैनाय बायदि जेबो खामानि मावफुंनो हायाखै आरो बिनि थाखाय रायजो राजाफोरा अल्टारनेटिभ मोनसे लामा फिन मोनसे दोलोखौ नागिरदों। बे जाबाय बिपिएफ दोलो आरो बिपिएफआ बेनिखायनो दिनैसिमबो माने गोख्रों जानानै दङ आरो रायजो राजाफोरजों जोङो गोबां मेल मिटिं खालामदों सावरायदों फैबाय थानाय समावबो खालामगोन आरो बेवहाय जुदि फैबाय थानाय समाव इलेक्सन जायोबा बिपिएफ दोला फिन माने पावाराव सासनाव फैफिननो हागोन जों बेखौ माने आत्मबिसाखि जानानै दङ। नोंथाङा बे